मिरु अजित बाथौ फोसावदिं आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बोसोरारि रां बावजा जथुमनायजों लोगोसे सावरायनाय हाबाफारि लायो। 2023 इं मायथाइनि 18 फेब्रुआरियाव अजित बाथौ मिरु फोसावदिं आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै 15 प्राइमारिजों जथुमनानै मिरु अजित बाथौ फोसावदिं आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बोसोरारि रां बावजा जथुमनायजों लोगोसे सावरायनाय हाबाफारि लायो। चिरां जिल्लानि दादगारि हाथिसार आमबारि गामिनि अजित बाथौ मन्दिरनि लांगोनायाव। बे हाबाफारियाव मिरु अजित बाथौ फोसावदिं आफादा मा मावबोखो आरो मा मावलांनो सानदों बेफोरखौ लानानै गुवारै सावरायो। मिरु अजित बाथौ फोसावदिं आफादनि दैदेनगिरि एबा हाथिसार बिसानि बानजायगिरि खुदिराम बसुमतारिया हाबाफारिखौ लाना खौरांगिरिनो फोरमायनाय राव। सिगाङावनो खुलुमबाय, आं खुदिराम बसुमतारि। आङो आरो बे जोंनि दिनैनि प्रग्रामा जे जोंहा दुलाराय अजित बाथौ धोरोमारि आफाद होननानै मोनसे बिफागुरु अजितआ माने फोदांनानै गालांनाय धोरोमारि। दा 1961 मायथाइनिफ्राय नारा नाथा नाजानानै बे बाथौ धोरोमखौ फोथांबोदों। दा दिनै बिनि उनाव थांनाय 2023 18 फेब्रुआरियाव माने फोसावदिं आफाद होननाय मोनसे बे दुलाराय अजित बाथौ धोरोमारि आफादनि सिङावनो दानानै लानाय जादों। दा बे दानानै लानायखौ बोसोरारि हिसाबै दा बे आफादा बिदिनो मा मावलांखो धोरोमनि सोमोन्दै बेफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ रायलायनाय जायो। दा दिनैबो बे 2025 इंराजि मायथाइनि जे 18 फेब्रुआरियाव दिनै ज' जुथायनानै जेरै मोननै जिल्लाजों क'क्राझार आरो चिरां बेयाव 15टा प्राइमारि दं। बे 15टा प्राइमारिनिफ्राय साबा मेम्बार आरो लोगोसे गोबां भक्तफोर फैनानै बिथां फोसावदिं आफाद आरो मिरु आफाद लोगोसे दुलाराय अजित बाथौ धोरोमनि मिरु आफाद जथायनानै जे गोबां बाथ्रा दिनै धोरोमनि सोमोन्दै जौगाथायनि रायलायनाय जादों। दा बेयाव धोरोम हादोरनि थाखाय बोरैब्ला जोङो मोजां जालांगोन आरो गासैबो धोरोमारि सुबुंफोरजों खौसेथि आरो अनलायनाय बोरै थांनानै थागोन आरो बाथौ धोरोमखौ बोरै जोङो मोजाङै सोलिलांनो हागोन बेफोरनि सोमोन्दै गोबां रायलायनाय जादों। बबे जायगानिफ्राय दा ओरै सेरफांगुरि ओरै कसुगाव साइडनिफ्राय नुजाफैदों आरो जों सेरफांगुरिनिफ्राय नुजाफैदों आरो जों बिसमुरिनिफ्राय नुजाफैदों आरो क'क्राझारनिफ्राय नुजाफैदों आरो जों कारिगावनिफ्राय नुजाफैदों आरो जों माबानिफ्राय बिजिनिनिफ्राय नुजाफैदों आरो नैबे आमथेखानिफ्राय फैदों आरो माखासे हरै साम्पाबथिनिफ्राय नुजाफैदों आरो जोंनि बे भुटान हाजो सेराव आमबारि होननाय गामियाव नैबाव अजित बाथौनि मन्दिर दं। बे मन्दिरनि लांगोनायावनो दिनै बे मेलखौ खुंनाय जादों। नोंथांमोननि धर्मखौ फोसावलांनो थाखाय माबायदि खामानि मावो? बेखौ जोंनाव मोनसे सादु आफाद सृष्टि खालामनाय जादों। बे सादु आफादनि दारैनो गासैबो माने धर्मनि खामानिफोरखौ मावनानै जे मोजां दुखु सुखु जों सहायलांनानै मावलांनो थाखाय जों हाबाफारिखौ लादों।